नै खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो। दिनै आंहा फिसाजोनि हेपि बार्थडे टु इउ। नै गासैनिसिमबो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामहरलायदो आंनि भिडिअ'खौ गासैबो। फिसाजोआ नै गस्ला गोदान बायना होनायनि बार्थडेनि खुसिथार, बार्थडेआव गस्ला गोदान बायना होनायनि खुसिथार जादों। नै लोगोफोर सुइटारबो बिब'आ बायना लाबोदों। नोंथांमोना आंनि फिसाजोनि बार्थडेआव नै भिडिअ'खौ नायनानै प्लिज साबस्क्राइब कमेन्ट खालामहर, एसे मोजाङै अनसायहरदो। गस्ला गोदान नायनानै एसे मोजाङैनो बोर सारस्रि हरदो आरो नै गस्ला गोदान बायनायखौ लानानै दे। बेयावनो दिनैनो लोगोफोरखौ लिंथुमनो हरदों, लोगोफोरखौ लिंनो थांसिगोन रानिया गावसिनि लोगोफोरखौ गस्ला गोदान नायनो। गस्लायाबो मोजांथार लाबोदों, गोजां बोथोरनि सुइटार। बेखौनो गानसाबनोसै आरो हेपि बार्थडेनि। गोजां बोथोरखाय बिब'आ नै सुइटारखौनो बायना होफैथ'बाय। उनावहालागै मोजां गोदान बायना होसिगोन होननानै बिमायाबो बे गस्लाखौ बायना लाबोफाबाय लोगोसे। माबायसा नुदों लोगोफोर? नै बिबारबो दंलायो होनलायदों आनैया। नै केक हानो बहायबाय। आंनि बे बेल आइकनखौबो थुना होदो लोगोफोर बयबो साबस्क्राइब खालामनानै। नै लोगोफ्राबो फैजोब्बाय ज'नो। नै दावरावथार लोगोफ्रा एखेबारे, सानैसोआ सिरि जिरायदों, सानैसोआ दावरावथार जादों। नै आंहाबो खामानि आथुरखाय भिडिअ' लानोनो बालायदों, बोरैबा बहायनो बेलेग गथ'फोरखौसो लानो होदों। बिमायाबो खामानि बिरथा। नै जोंहा केकखौबो नर्मेलथार लाबोदो आरो नै देउरि रायसनबायबो लोगोफोर फिसाजोनि थाखाय। नै एसे आंहाबो रायसनफाबाय आरो खुग्लुबहां खांग्रांहां जालायदों खुलुमनायानो। एसे बावबाय, नियम बानायबाय आरो। बिमायाबो ओरै नायहां ओरै फैहां जिरायनोनो हाथ'लानो, देउरियाबो खुग्लुबहां खांग्रांहां रायसनदों। एसे मोजाङै नायनानै नोंथांमोना बरायदो। नै केकखौ हानोसै जोंहा, सुरिखौबो ओइहाय दोनफ्लांहरलायदों। दा बेखौ माखौबा बिहरदों बिमायानो। नै दानिया हासिगोन आरो माखौबा बिहरो। फिसाजोआ खुसिथार जाहा, ओरै नायहां ओरैहां माहां जालायथारदों। बिमाया 5 इयार्सनि माबाखौ ममखौ सावनो नागिरदों। आंहाबो नै सुरिखौ लाना फैबाय आरो। नै दानिया केकखौ हासिगोन आरो रानिजों आंजोंसो हागोन, बिमाया हाला। रानिनो दौखांना बिमानो दौसिगोन आङो। नै हेपि बार्थडे होनगासिनो दं लोगोफ्रा, हेपि बार्थडे टु इउ होनगासिनो दं। रानिजों आंजों केकखौ हाबाय। दा नै लासैनो हागासिनो दं आरो, गाहां गाहां जालायथारदों केकआबो, गोथावथार एखेबारे। लोगोफ्रा खुदै गहां माहां जालायदों जानो लुगैनायानो। नै दानाबो बोखाबाय रानिनो दौसिगोन आङो। नै दौबायबो। फोथा फोननो होनायखाय एसे फोनसिगोनबो नै। फोननानैबो होबाय आङो। नै बिमानोबो दौहरबाय आंनिया केकखौ। बिमायाबो गोथावथार मोनलायथारदों होनदों। नै आंबो जाबाय आरो एसे। नै दाना लोगोफोरनोबो एसे एसे दौहरबाय आरो, नै लोगोफ्राबो जानो लुगैनानै थानो हाखायिनि जाबाय आरो। नै जागासिनो दं, फारि फारि दौलांगासिनो दं लोगोफोरनो गावसिनि ज'नो। केक दौनाया गावसिनि लोगोफोरनो दौदों। नै माबायदि नुदों लोगोफोर प्लिज कमेन्टआव खोन्थाहरदो आरो। लोगोसे साबस्क्राइबबो खालामना होदो। आंना बे चेनेलाबो गोदानसो नालाय, ओंखायनो नोंथांमोननिसिम एसे आखाइ खबजना खुलुमहरबाय आरो फिसाजोनि बार्थडेखौ लानानैनो। नै बयनिसिमबो दौहरजोब्बाय, दाना केकखौ हाखांबाय आरो लोगोफ्रा बेलुनखौबो सेफ्रुजोब्बाय। नै धुम धुम धाम धाम बेरलायथारदों। आनैया दाबो लोगोफोरनो दौजोबखाङाखैनो, दौगासिनोसो दं। बयनोबो दौथारगोननो आरो आनैया लोगोफोरनो। नै दौगासिनो दं, दौयै दौयै जोब्बाय। आनैना मोखाङावबो फोनजोबना होबाय लोगोफ्रा। नै दानाबा जोब्बायबो। नै केक हाखांजोब्बाय नालाय जोब्बायबो आरो। नै दानाबा मोखाङानो फाख्रा जाजोब्बाय आनैना।
हेपि बार्थडेखौ नायनानै माबायदि नुदों लोगोफोर प्लिज कमेन्ट खालामनानै बिमायाबो गानलायलांबाय मुहुतखौ भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय आरो लोगोफोर नै प्लिज